खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। BKWAC नि एन्ट्रेन्स आनजादनि सायाव मोनसे गोनांथार आपडेट। BKWAC नि एन्ट्रेन्स आनजादा दिनै 1 जुनाव जानो गोनांमोन, नाथाय अखा हाबाय थानायनि थाखाय माखासे जायगायाव दैबाना जानायलाय बे एन्ट्रेन्स आनजादखौ फैगौ 7 जुन खालारावसो खुंनाय जासिगोन। बे आनजादा मोननै सेन्टाराव जानो गोनांमोन, सिमेन्ट-सापुरिनि SB बड' हायार सेकेन्डारि स्कुल आरो गुवाहाटीनि बाथौपुरि बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव। किन्तु नोंथांमोना मोन्थिखादों, दासान्दि गुवाहाटीनि गोबां जायगायाव दैबाना जागासिनो अखा हानानै, बेनि थाखायनो आनजादखौ दोनथ'नाय जादों होनना काउन्सिला फोसावदों। जायफोर आनजाद होगिरि बिथांमोना गोसो बायनो गोनां गैया, आनजादा फैगौ 7 जुनाव जागोन। नोंथांमोना साननैसो मोजाङै फरायनो सम मोनबावदों। मोजाङै फरायनानै आनजादखौ हो आरो आनजादखौ पास खालामनानै BKWAC नि बेसेन नाङै फोरोंथाय खाबुखौ नोंथांमोना ला। लोगोसे आं बेखौबो फोरमायखानोसै, सोरबा आंनाव सोंदोंमोन एडमिटखौ दाबो होआखै, माब्ला होगोन एडमिटखौ होननानै। आनजाद होगिरि नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया, एडमिटखौ नोंथाङा आनजादखालि एग्जाम सेन्टारावनो लानो हागोन एबा मोनगोन। माने एग्जामाव जिरायनायनि सिगां बेखौ काउन्टाराव नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन बा एडमिटखौ होगोन। नोंथांमोना एग्जामाव फैयोब्ला बेखौ अथ'रिटि बा बेवहाय थानाय दैदेनगिरिफोरनाव सोंब्लानो जाबाय।